दामि दामि कार बास गोजाखा गासिबो मोनसेबो खम दामि गैया। हेल' रायजोफोर, दिनैनि भिडिअ'नो जाबाय लाखि नाम्बार। नोंथांमोना 100 राङावनो जानो हागोन लाख लाखनि मालिक। आं मानो लाख लाखनि मालिक बुंदों? मानोना दिनैनि भिडिअ'आ गाव गावनि खाफालखौ नायनाय, गाव गावनि खाफालाव मा लाखि लिरनाय दं बेखौ नायनाय रायजो राजा नोंथांमोना नायलांबायल' था। भिडिअ'खौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ। नैबेनो जाहैबाय लटारि, लाखि नाम्बार लटारिनि भिडिअ रायजो राजा नोंथांमोन। अनलाइन नोंथांमोना लानो हागोन गोसो बायदि। बबेनि नांगौ, बङाइगावनि नांगौ ना बरपेटानि नांगौ ना गवालपारानि नांगौ, नोंथांमोना अनलाइन लानो हागोन। बे जेनेखा आं स्क्रिनाव होनाय नाम्बार, नैबे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै मालिकफोरजोंहाय अनलाइन पेमेन्ट खालामनानै नोंथांमोना वाट्सएपजोंनो लानो हागोन गोसो बायदि। आरो बेवहाय जेबो थगायनाय गैया। खेला जाब्लानो रिजाल्टखौ रोखा मोनखागोनखा। मोनसेया बावलिया थाबैनो जासिगोन, बारा गोबाव गैला। बेनिखायनो नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव थाब कन्टेक्ट खालामनानैहाय लाहरदोसो, नङाब्ला टिकेटआ जोबसिगोन। बांद्राय लेटब्ला जानाय नङा। आरो नोंथांमोना नुबाय थायो अनलाइन लाग्राफोरखौहाय गोबाङानो मोनगासिनो दङ। निउस चेनेलफोराव नोंथांमोना नुनो मोनबाय दङ। गांसे लटारि लानायजोंनो लाखनि मालिक जानो हादों, नङा होमब्ला? नोंथांमोना गोसो बायदि लाहरदो। महायनि नांगौ नोंथांमोना बासि लाहरनो हागोन। बबेनिखौ नांगौ, गवालपारानि नांगौ ना बङाइगावनि नांगौ ना बरपेटानि नांगौ, बियो नोंथांमोननि गोसो। नोंथांमोना माखौ मोजां मोनो ला, बेयाव जेबो बादा गैया। नोंथांमोना 100 थाखाखौ माने साहा लोंनायखौसो गारो। मालाबा लानानै गावनि खाफालखौबो नायनांगौ। मालाबानि समाव जोंनि खाफालाबो लाखि जानानै थायो नालाय, खाफालाबो गेवनानै थायो। बिनिखायनो गांसेब्लाबो नोंथांमोना लाथार, गावनि खाफालखौ नाय। माने 100 थाखाब्लाथ' ओरैनो साहा लोंनायफ्रावसो थाङो, बेयो बेखारसोखा होननानै साननानै ला। गांसेखौ नोंथांमोना लाबायानो था। मालाबानि समाव नोंनि खाफाला गेवनानै दङब्ला ख्रां लाखनि मालिक जानो हागोन नोंथांमोना। लटारिनि प्राइसफ्रा मोनसेबो फिसा गैया, गासैबो जुबुर जुस दामि कार बास गोजाखा गासिबो मोनसेबो खम दामि गैया। नोंथांमोना हयथ' नुखाबाय, आङो स्क्रिनाव देखायबोगासिनो दंखायो। दा नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बार मोनदा, बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैहाय अनलाइन लाहरनो हागोन। लटारि मालिकफ्रा एसे बुंहरनायखाय आङो नैबे लटारिखौहाय माने नोंथांमोननि सेराव शेयार खालामनानै होबाय, कन्टेक्ट नाम्बार होनानै होबाय। आरो नोंथांमोना लाहरनो दाबाव। आरो नोंथांमोनाबो गुबुन सासेनो बे भिडिअ'खौ शेयार खालामनानै मिथिहोनो दाबाव। दा आङो भिडिअ'खौ बेयावनो फोजोबबाय। नुवाखै नोंथांमोना बेसेबां दामि गासैबो दामि गोजा, मोनसेबो फिसा प्राइस गैया। आरो नायनानै ला नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो देखायगासिनो दङ। दा जोबनायावहाय आङो बेखौ दिन्थिस्राबाय। ओमफ्राय आं दा बल खेला नायनो थांफिननायसै। मोनसे टिम जोबगुलायबाय आङो बल खेलाया। जों लागोनि बे गाम्बारि फिल्डआवहाय बल खेला जागासिनो दङ। मैयानिफ्राय जागायदों। ट्रफि आरो फैसानि बेसेबांथाय आंबो मोजां मिथिसोमा दै। दा नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं लटारि लानो, लाहरब्लानो जाबाय। बे होखानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय आङो नोंथांमोननो खोन्थानानै होबाय। बेनो नै प्राइसफ्रा गासिबो हनै माबा टाटा पान्च ना मा होनो, बेफोरबायदि गोजाखार एकदम दामि गारिफोर गोजा। दा बेखौ खिजों लबजाया जायो। लाखनि मालिक जानो गोसो दंना आंबो, ना मा होनो?